जों दाबो खामुनु लकनि तारा मुनु पाराव फाइ सबायजाक जों नुगोनां खाना बिभिन्न जागा जे कोरोनानि बागै कोरोना भाइरासनि बागै जे लकडाउन मा परे आरो थानानि फाइनेन लामा बंनि ब्लाइन जों जाल आ बिसिङाव गारिफोरा बन्द दङ दाउ फैसा साना नुनानै बिया लामा बाय दिनै इन्जिनियार एसोसिएशननि मथानि बाय याक बंमा याक लाम सबै बंमा साना नुनो फाइजाक दा फाइ सबायजाक आरो नरं ग्लुग्रवा नाय मा खाना जे बरक खुंमा दं सां ना फाइने बागै फाइजाक आरो हाया बोनसे बंनाव जागा एमन जागा थाङै जागा कलायजा लकडाउन कलाय फनो ताम सानाय बनाव आसके थाना फाइनासो बेजवा जागा हाजे अबा बरो हाय बना कोरोना लकडाउन ते बर बेकवर्ड कलायखा आपनो न दुगै तिनी इन्जिनियर एसोसिएशन नि मथानि याखै बर कर मास्क सैनिटाइजार इनके तै सामु नुतै बर सफायजा Eskarjan Halam, Chechini District President Tongo Hiran Chakma, District Secretary Tongo Durjodan Deborma, Central Relief Distribution Committee Convener of Tongo, Sondoy Deborma, Tina Treasurer, Tabo District level, Central level in Borok Tongo, Norona Kasha Kobok Mom, Sintini Ozaga, My Room, Unkai Alu, the Berma, and get the Saban. The marks botongo nangkai chingwabo distribute khajangnai gednorno kaisano kobok mung chinoro jodi 46 family dongkai every family ni khoroksa kai 46 ma phainai chingwa jaga 46 ni baidale jing manai tu bujagya mo paike hangai ching teisa waduk chora bo jing distribute khainai te o jaga 20 25 family tongo gednorno haina hai teisa kobok mung je o jaga 46 family tongkhangkai 46 no ma phainai 46 ni bisi chingwa jaga manai tu jakre
भाइरास रुगी जाया हिं फाइबानि कारन बाय जोंनि जे इन्जिनियार बाबु सं ओमफ्राय दारपा बाबु सं ओमफ्राय बिजु सार सं जोंनो साबान ओमफ्राय मस माइरं ओमफ्राय बोरमा ओमफ्राय ताइ आलु रग बागै जोंनो चिनि रुगी जे चिनि बारक हेके मैयाव मांगै फैबान बागरा हेके जोंनो सुबा सुथाइखौ जानाय कोनि रनि बागै फैबाय चिनि सार सं जत हेके जत बुरुना साइजो नमथो जाथो Sini muka mo? ani बुंखाय राजेन्द्र त्रिपुरा Non para? पाराखाय तारना कुमार राजापार इंजिनियर सोसाइटी नहते ओजा कहा रिलीफ मटेरियल डिस्ट्रीब्यूशन खाइना बके सबाइका तारना कुमार रुवाजापारा अब ईस्ट गोविंदबाड़ी बीसीने सामुनु ब्लॉक वन ऑफ द मोस्ट इंटीरियर प्लेस इन मानो सामुनु ब्लॉक एरिया ने एवं त्रिपुरानि गाय जों जगह 5 मानजा फाइका जे नुखाव जगह 46 फैमिली दङ ओ 46 फैमिली न जों जिनरो जों जगह डिस्ट्रीब्यूट खाइनाय जेमन माइरं पोटेटो बेरमा डेटल सप सल्ट टाटा सल्ट गयते सर्जिकल मास्क डिस्ट्रीब्यूट खाइनाय एंकाय आं पयलाना हांबाय मा जानोगो चिनि रिलीफ कैम्प डिस्ट्रीब्यूशन खाइमावा सुबा सुरनाय चिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट नि एडमिनिस्ट्रेशन प्लस धलाई डिस्ट्रिक्ट ते लोकल बिडुर साहेब प्रेजेंट दङ चिनो डिस्ट्रीब्यूशन प्रोग्राम ते पुलिस प्रशासन ते प्रेस मीडिया न बेलाय हांबाय मारियो चिनो प्रोग्राम फाइ मानजा फाइ बागै गे जोंनति हाय सोशल वेलफेयर एक्टिविटीज नॉट ओनली जों लकडाउन पीरियड साराबो जों विभिन्न टाइम विभिन्न एक्टिविटीज सोशल वेलफेयर एक्टिविटीज खाइ दङ एवं आं जों बेलाय खा दंथका जों वन ऑफ द इंटीरियर प्लेसेस जों डिस्ट्रीब्यूशन एवं नांकुक माने जरावो जों जा फाइ मानजा फाइ बागै गे चिनो फाइ मानजा फाइ गाचिनो ट्राइबल इंजीनियर सोसाइटी नि प्रेसिडेंट अमूल्य जमातिया ते लोगी दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सेक्रेटारी ते चिनो रिलीफ मटेरियल डिस्ट्रीब्यूशन खाइमानि कन्वेनर ते जब तो आ दं रक्चिनो को धलाई डिस्ट्रिक्ट नि फाइ मानजा फाइजाक गाय जों मणिपुर म 46 फैमिली न पाइमानि पुरे ओ लामो नाते कैसा वादुक छराहिनि कैसा जागा दङ अजगबो मोर देन 25 फैमिली दङ अजा जों तैसा हायनो हाय ओ रिलीफ मटेरियल डिस्ट्रीब्यूशन खाइनाय अनि बुंखाय जीवन देवना ट्राइबल इंजीनियर सोसाइटी नि सेक्रेटारी हामबा दिनै अरनि प्रग्राम फाइमा जाफैमानि गय चिनि खरां तै ककतिन मिडियारानो आनि बखानि पिलेस गने हामबाय मारगो खामानि बाखमालाव सालमा जागा आगरतला बाय प्राय 200 किलोमीटर हासालो जों बाय अरनि फाइसबाय माने बाङो जों अरनि तिनि संसाखा ट्राइबल इंजीनियर सोसाइटी नि सेंट्रल कमिटी बाय सालनि सिगांनि संजाक प्रग्राम और सामुनु ब्लकनि तरजयपारा तै कैसा वादुक सराहि काइनि जागा जों सिले खाइमानि ओ जागाखौ तरजयपारा तिनि अरनियो जों बासालायजाक अरनियो जों फाइन फाइखा 46 फैमिली दङ अरनियो जत मिलै जतनो चिनि ट्राइब कम्युनिटी त्रिपुरी कम्युनिटी अरनियो चिनि आनि लगे सफैखा चिनि ट्राइबल इंजीनियर सोसाइटी नि चिनि मेंबर्स सेक्रेटारी सफैखा प्रेसिडेंट आं अमूल्य जमातिया तै अर सामुनु मनु नि चिनि इंजीनियर्स मेंबर अफ आरडी साख्रि खाइनाय तै डीडब्ल्यूएस पीडब्ल्यू साख्रि खाइनाय जतन फैसा बखा जों मननिया माने बाग माने हनका मेनलि हनका सा बिशव ता नुकजाक तो कोरोना भाइरास हि जेटा बनि परिप्रेक्षिते शाटडाउन रमानि परे लकडाउन रमानि परे इनके जों विभिन्न एलाकाव रेशन सामग्री तारपरे चिनि विभिन्न हाट बाजार दোकानपाट लकडाउन कलायै थिकभाबे मुभमेन्ट खामिया उ जागानो चिनि और सामुनु बाय मननि जेसे इंजीनियर्स मेंबर तने ओ जागानो सिलेक्ट खाइमानि परे थिंगन सबाय अरनियो जों माने रनाय कयेकटा जिनिस जों जास्ट रेशन सामग्री रनाय जों फ्री अफ कस्ट रनाय
अर बिसिङ दं माइरं रुनाय बिसेसके 10 केजि के जन प्रत्येक फेमिलि न बनि लगेबो जों चानानि बाङै आलु रुनाय बनि लगे दङ जों सम्बुर रुनाय जन 2 केजि के ते बनि लगेबो जों बेरामान रुनाय उनका बनि लगे लगे किसु मेडिसिन किट्स जोंनि मास्क मास्क बो पाकनाय प्रत्येक फेमिलि न उनका तै याक सुनानि बाङै जों याक सुनानि बाङै बियो जों डेटल सापन आगतनि पाइतो बखा जन प्रत्येक फेमिलि हो जों चारटा के बागनानि बाङै अरनि प्रोग्राम जों साजाखा बाङै बायख्लां जत्त फेमिलि नो रनाय चिनि हाय हाय चिनि खरां तै चिनि पिन नो आं हम माने